लेखा फरायनाया बोरै जाखो लेखा फरायनाया मानो टेबोलाव लिरखो नोङो लेखा फरायनो होनलाय ए बि होननो होनलाय दे लिरद' न' मा जाखो सिजायबायसो लेखा फरायनाया सिजायबायसो दे फरायद' अ होनलाय आ इ देरगै होनलाय देरगै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा जोङो नै बायहेरायावसो थांना फैदोंमोन थारमाने जोंनाथ' बहुद नेटवर्कआ बिराद प्रब्लेम ना बेनि थाखायनो जोङो भिडिअ सोहैनो थाखाय माने थांदोंमोन आरोना एसे बाजारसिम ना नोंबो थांदोंमोन ना ओमफ्राय दा थांना फैबाय जोङो बाबाया औ बुंजों थांना फैबाय ओमफ्राय बाबाया दोनलांदोंमोन नालाय बाबाया गसाइगाव थांनांगौ दङ ओमफ्राय बेयाव थांबाय बियो दा जोंखौ माबासिम गेटसिम दोननानै थांबाय आरोना नङा मा ओमफ्राय दा लोगोफोर नै आय' नै गाखोफैलायबायहाय बेना बेयावल' नै गोलैयो ओमफ्राय नै लोगोफोर दा नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नायनोसैलाय दा नायलांबाय थादो नोंथांमोना होमबा दा नै बे नेटवर्कनि थाखायनो माने गाबोनहाय फैनो नागिरदों आरोना वाइफाइ लागायनानै लासिगोन सिगाङावबो लागायना दोनखादोंमोन आङो ओमफ्राय सिगाङाव बुंदोंमोन बेयावहाय 5G नाङा बेखौ सोंदोंमोन आरोना 5Gआथ' नांनाय बायदि मोनाखैमोन आङो खिन्थु 5G जेराव नाङो बेयावसो लागायनो हागोन आरोना दा जोंनि गामियावबो नाङो नांनायाहाय खिन्थु जोंनि न'आवल' नाङा जोंनि न'आवल' माने मोजां नाङा आरोना जायखिजाया एरियायावनो ओमफ्राय बेनि थाखायहाय जायखिजाया गावसोरनो रायज्लायहरबाय बाबामोननि कलेजावहाय माने जुनियर कलेजावहाय बेयाव लागायदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दा बे मानसिनावनो सोंहरबाय मारै खालामदों मारै मादों दा बेयावनो बियो नाम्बारखौ हरबाय आरोना कन्टेक्ट नाम्बारखौहाय ओमफ्राय बे मानसिजों रायज्लायहरखांबाय रायज्लायनानैहाय बे खिन्थाहरबाय ओरैबायदि लागायनो हागोन ओमफ्रायहाय ओइ दा थां जेरावबो दा गाबोन लागायनो फैसिगोन आरोना दा मा खालामनांगौ नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांबाय थागोन मारै खालामदों मारै मादों ओमफ्राय बेसेबां लागोन नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन आरोना आङो गाबोनहाय बेखौ नायबाय थानांगौ बेबायदि हगारजाया बेखौ रायज्लायनानै बेबायदि हगारजाया दोनजाया दसेनो अफाय थांगोन अफाय मागोन मिन्थिया र' दा होमबा नोंथांमोनजों आङो दा फैफिनसैलाय ओइ नोंहालाय दोद नै फुख्रिनि ना सारलायबाय बेखौ जानोसैलाय दिनैबो स्रायनो बेजों जागोन बेखौ लादो नोङो नै मैथा फिथाइ जोमसै बेखायनो जाखानोसैलाय नै नाहरलाय ओरै आयौ आथिङाव गोलैदेरगोन दे जिरायदो नों जिरायग्रा औ नों जिरायदो दे आयौ थिखोनो हाथारबाय औ बाव औ आयौ ओरै नाहरलाय नै दा सारलायबायना नै आबौ फैबायना फैद' नायनोसै फैद' नाना फैबाय ओंखामबो जा फैबाय नै इस थिखोलाबायलायबाय इस आयौ सफैबाय बाय लाबोदों मा लाबोदों नायनि आयौ नोंहा ओंखाम जानांगौ आयौ निमकि पेकेट लामायावनो सिख'लायबाय थाबाय ओमफ्राय थौदो थौदो जाहैनोसै जिरनो लोगोफोर मैथा नाया बयबो जाखांजोब्बाय नै आंनि दुंब्रां बे मोनसेल'सै फिसालाखौ फुथुना दोनथ'बाय आङो दहायनो उन्दुदों बियो उन्दुबाबो हारसिङै उन्दुनो नागिरा ओमफ्राय खुनुरुखुम दोनबोथ'बाय आङो टाइमाथ' बिराद जाबाय टाइमा खैथासो जाखोथाय 3थासो जाबायदां दाबोनो मोनजायाखै आङो दा जानानै लाग्रोसै आरोना दा जाग्रोसै आङो दे टमप्ला सिखारलायबाय नै खब'सेल' जाहांदोंमोन आङो बेयावनो सिखारबायबो
ओमफ्राय सिखारनानै थांजायासै आंजों बिस्कुट जानानैसो सिरि जाबाय आंहा जाहांदोंल'मोन आङो होनखादोंमोन ना दसेनो सिरि मोनो बियो होननानैहाय थाबाय थानांगौ बिदियावनो नै सिखारनानै फैबायबो आङो दसे खब'से जाहांबायबो सिरि मोनबायबो गाबदोंना नोङो नों गाबदों नामा खुगाया दै होनो फैलायबाय नै दै होनायखौ नुनानै गावहासो बेजों हनै दा गागोन नोङो कफिसो बियो जानांगौ नै दै गैया बेयाव आं मारै खालामनांगौ दै गैयाना बोरैबा गोलैसिनगोन नुबाय ओरै फै नै नारेंखल हानदों नै नारेंखल ओरै फै आयौ र' थाङा आयौ हनै जाबाय जि गोजौ जाबाय नै नारेंखलाबो नै नारेंखल लाबोनोसैनो नारेंखल आंनिया नों हाननो हायो बिदि जाम खालामसै इस गोलैगोन आस्ते फैबाय हनै नै फै जोंहा एन्जर नायनोसै फै एन्जर नायनोसै दे जोंहा एन्जर गिदिरनो ना एन्जर गिदिर दङ नों औबो एन्जर नायनो फैना नोङो बोरो आबैया नों नै आबैया नै आबैनि आफा होनग्राखौ नायनोसै जोंहा नै क्रिसमासनि बानायखाबाय ना आफा दोनसै बेयावहाय आफा जिसु दोनसै बेयावहाय ना औ एन्जर नायनोसै जोंहा बेयावहाय औ दादानिसो ना एन्जरा औ जेमनि औ नैबावहाय औ मामानिबो नै बोरो दिनै हाग्रा होआखै नामा बोरो एन्जरा नै एन्जरा नै एन्जरा नै ना नै नुबाय नोङो ओरैनो हरदो नै हनै आयौ हनै जि मोजांखा नै कालारा जि मोजां औ एन्जर होनलाय एन्जर मामानिसो एन्जर होनलाय दे जेमनि गाबोना दे एन्जर होनलाय न'आव थांफिनसै न'आव थांसै आयौ नै औवाया बेनो नै औवा गोलाव हाननानै दोन होनखादों आरो ना वाइफाइ लागायफैनो थाखायहाय गाबोनहाय नैबे वाइफाइ लागायफैनो थाखाय नै बेसे गोलाव खालामनानै दोन होनना बुंदों जाय लागायफैगोन बियो बुंहरदों आरो ना जे वाइफाइ लागायनो थाखाय बिदि गोलाव माबा दान्दा हास'नानै दोनखा ओमफ्रायहाय नांगोन होननानै बुंदों आरो ना दा बेखायनो दिनैहाय खालामनानै दोनखाबाय गाबोन लागायसिगोनल' आरो ना आं बहुत एक्साइटेड जोंना माने 5G नाङा नालाय जायगायावनो 5G नांसिगोन बेखायनो बहुत एक्साइटेड जानानै दं आरो ना नङाबाथ' मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो थाखायनो अफाय बेरायनांगौ जानानै फैयो थांनांगौ जानानै फैयो दा एबारहाय गाबोननिफ्राय न'आवनो नांसिगोन बेखायनो बहुत एक्साइटेड 5G नांसिगोन जोंनावबो न'आवहाय ओमफ्राय लोगोफोर आङो थारमाने फेसबुकआवहाय मोनसे माबासो होदोंमोन आरो ना मोनसे कड होदोंमोन आङो बियो ओरैबायदि भाइराल माने ओरैबायदि शेयार खालामदों ओमफ्राय बेनि गेजेराव माने बेखौ बुंनायावहाय सोरबाया मोजां मोनदों सोरबाया गाज्रि मोनदों आरो ना थ' बे बुंनाया जायाखै होननानै बुंदों जे बेयावहाय मा बुंदोंमोन नै नायलांदो सोरबा जुदि लाइफआव नोरक नायनो लुगैदोंबा बियो हाबा जा बेबो सोरजों सासे रं पार्टनारजों अब्लानो बे लाइफआवनो नोरकखौ नुनो मोनगोन बेखौहाय होदोंमोन आङो थारमाने बेयावनो मेरला मानसिया माने गोबाङानो माबा जादों आरो ना जे बे बुंनायाहाय नंखाय जादों मानो होनबा मानसिफ्राहाय साननानै लादोंखि रं पार्सन आरो रं पार्सनखौनो माने रं पार्टनार होननानै साननानै लादों आंनि मथेबा आंनि माबायावहाय आंनि अपिनियनाव आरो ना रं पार्टनार आरो रं पार्सननि गेजेरावहाय
माखासे डिफरेन्स दं मानो होनबा जोङो रं पार्सना माखौ होननानै बुङो जे गाज्रि मानसि होननानै आरो गाज्रि मानसि होननानै बुङोब्ला जों गासिबो मानसिफोरानो सोरनिबा नोजोराव सोरनिबायावहाय गाज्रिखा आरोना बयबो माने मानसिफोरनि नोजोरावहाय जों मोजां जानानै थानो हाखाया जेसेबांखिनि मोजां मावब्लाबो सोरबा सासेनि नोजोरावहाय सोरनिबा नोजोरावहाय जों गाज्रिखा आरोना थ' बे आरोबाव बेनि अनगायैबो बे गाज्रिनि अनगायैबो माखासे ससाइटिजों एक्सेप्ट खालामजाथावै जाय खामानिफोर मावो बेखौबो जों मानसि गाज्रि होननानै बुङो नङा होमबा जेरै नांलाय खमलाय जाला लोंला बिदिनो बायदिसिना आरोना जाय ससाइटिजों एक्सेप्ट खालामजाथावै जायखौ रं मानसि होननानै बुङो ओमफ्रायहाय बुंदोंमोन जे रं पार्टनार ओमफ्रायहाय गोबाङानो साननानै लादों जे रं पार्सनखौबो जेनेबा मोजां खालामनो हानायासो राइट पार्टनारनि मोनसे बिबान होननानै बुंदों आरोना थ' रं पार्सना आंना माबायदि आरोना अपिनियनाहाय आंनि माबायाहाय डिफिनिसना आंनि बायदिब्ला बे आरोना जाय ससाइटिजों एक्सेप्ट खालामजाथावै माखासे खामानिफोर मावग्रा बेखौ होननानै बुङो गाज्रि मानसि होननानै बुंदों खिन्थु रं पार्टनारा दि जेब्लायबो ससाइटिनि थाखाय गाज्रि ससाइटिनि नोजोराव जेब्लायबो गाज्रि मावग्रा बेखौ बुङाखै आङो माने गाज्रि मानसि जाय रं पार्सन बेखौहाय माब्लाबा समावहाय बिसोरो गोबां समावनो संसार जानायावनो होन माबायावनो होन उनावहाय मोजांबो जालाङो आरोना थ' रं पार्सनादि जेब्लायबो रं पार्टनार जायो बे नङा रं पार्सना माने गाज्रि मानसिया जेब्लायबो गाज्रि जागोन माने लाइफआवहाय माने बियो संसार जानायनि उनाव बेबायदि गाज्रि थागोन बे नङा रं पार्सनखौ जोङो समावहाय बेखौहाय गाज्रिनिफ्राय जों मोजाङाव लाबोनो हायो आरोना मोजाङाव लाबोनो हायो खिन्थु रं पार्टनार होननानै बुङोब्ला आङो बेखौसो होननानै बुंदों जे आंनि माबायावहाय आरोना आंनि डेफिनेसनावहाय बियो रं पार्टनार होननानै बुङोब्ला पार्टनार जाखांनाय लोगो लोगो पार्टनार माने हाबानि उनावहाय रं पार्टनारा दि जेब्लायबो ससाइटिनि नोजोरावहाय जि गाज्रि देखायदों बा गाज्रि माबा फाव दिन्थिनाय बेखौ होननानै बुङाखै आङो ओमफ्रायहाय रं पार्टनार होननानै बुङोब्ला ओरैबायदि मा जाखो मा रं पार्टनार होननाय लोगो लोगो माने जाय सासे पार्टनारनि जेबो फिलिंसखौ बुजिया जाय माने हासबेन्डआनो जा वाइफआनो जा माने बियो पार्टनारनि माबाखौ जेबो बुजिया आरोना आन्डारस्टेन्डिं गैया जेनेबा बिनि फिलिंसखौ बुजिया ओमफ्रायहाय जेन'बा जेबो शेयार खालामा बेखौसो होननानै बुंदों आङो आरो ओरैबायदि जायो आंनि मथेयाव आरोना रं पार्टनार होननानै बुङोब्ला बेयावहाय जे गाव डिसिसन लानो हाया माब्लाबो गावनि लाइफनियानो जा गावनि संसारनियानो जा गावनि फेमिलिनियानो जा बेनि सायावहाय बिसोरो मा बेबायदि मानसिफ्राहाय रं पार्टनारफ्राहाय माने डिसिसन लानो हाया आरोना गाव हारसिङै जेब्लायबो मालायनि उन थांनानै जेनेबा मालाया जेखौ बुङो गुबुना जेखौ बुङो गुबुननि डिसिसन मथे बे गुबुननि मथे मोजांब्लानो बे गावनि थाखायबो मोजां बेबायदि साननानै बे गुबुननि डिसिसन मथे सोलिग्राखौ होननानै बुंदों आङो रं पार्टनार आरोना थ' बिनि सायावनो गोबाङा बुजियाखै जानो हागौ बुजिब्लाबो जेनेबा गावबा गाव अपिनियन आरोना आंनि बुजिनायाव आं बेबायदि साननानै लायो जे रं पार्टनार होननाय लोगो लोगो आंना बेबायदि आरोना अपिनियनाहाय जे जेब्लायबो रं पार्सनादि रं पार्टनार जागोन बे नङा खिन्थु रं पार्टनाराबो जेब्लायबो ससाइटिनि थाखाय गाज्रि जागोन बेबो नङा खिन्थु बियो पार्टनारनि फिलिंसखौ बियो माबानायखौ बुजिया आरोना जे फिलिंस बेनि माने बुंनायखौ आरो बेबायदि रं पार्टनारखौहाय जोङो चेन्जबो खालामनो हाया मानो होनबा गाज्रि मानसिखौ जों चेन्ज खालामनो हागोन रं पार्सनखौ जोङो गाज्रि मानसिखौ जोङो चेन्ज खालामनो हागोन खिन्थु रं पार्टनारखौ मानो चेन्ज खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला बियो पार्टनारनि जेबो खोथाखौनो खोनासङा बिनि थाखायनो जोङो बेबायदि मानसिखौ जोङो चेन्जबो खालामनो हाया आरोना जोङो मा होननानै बुङो बेफोरबायदि बेखौनो होननानै बुंनो सानदों आरोना आङो ओमफ्राय बेखौ लानानै गोबाङानो माने शेयार खालामदों गोबाङानो सोरबा गाज्रिबो होननानै बुंदों बे आंनि बुंनायावहाय फेसबुकआव आं बिदि जागोन होननानै सानाखैमोन ओरैबायदि भाइराल जादों ओरैबायदि शेयार खालामदों बिदि जागोन होननानै सानाखैमोन आङो थ' आं ओरैनो बेखौ बानायदोंसोमोन आरोना मानसिफ्रा गोबां शेयार खालामबाय दा बेखौनो आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामफिनबाय आरोना खिन्थु आङो फेसबुकआव बेखौहाय माने थख' आं बुंफिनबाय थानाय नङा फेसबुक इन्सटाग्राम बेफोराव आङो एफाराब माने एक्टिभ थाया ओमफ्राय ओरैनो जास्ट मालाबा गोसो जाबा हगारलाबायो माबा माबि आरोना बेफोरल' आंनाहाय बेबायदि ओरैनो एक्टिभ थाया आङो जास्ट हगारदोंल'मोन ओमफ्राय दा बेखौबो आङो माने बेयावसो बुंनाय जाबाय आरोना इउटुबावसो बुंनाय जाबाय सोरबा जुदि नुदोंब्ला बेनो आरोना आंनि अपिनियनाहाय बेनोमोन होमबा बेखिनियानोसै लोगोफोर आङो बेखिनियाव दोनथ'नोसै दे दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं